आयौ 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 गरमा बिखुं सिखुं गावस्राजोबनोसैलै हरावबो बिनो सानावबो बिनो साला हरावबो उन्दुफुबासो कारेन्टफोरा थांना होयोब्रा मा खालामनो मा मोनो जालाय लाङोला होननो गरमजों बिदिनो फाथै जाबनाय बायदि बिसिनायाव आरो लोगोफोर दंदेरफायो बुंनांला आरो हारसिं उन्दुनो मोननाय बायदि भाग्य गोनां मानसि गैयालै गरम बोथोराव जाय हारसिं उन्दुनो मोनदों बेखौ साननानै लाखा आरो भाग्य गोनां होननानै आं हारसिं बिन्दास उन्दुखायोलै मा गस्ला गुसुथ' गाननो हाखाया गामसा गानना उन्दुयो मालाबा न'नि मा थिक थिखाफोरा नुगोन होननानै फुङाव गोनोसो मोनबाय थायोब्रा गामसायाबो गरमफोरावलाय सोरथो जि जोम गाननानै उन्दुनाय थागोनब्रा जोंना लोगो थानायखायसो हाया बिदा फंबायमोननि दरजायाबो जोंनिथिंजायनि एखे बिनिखायनो गस्ला गानफ्लानानै उन्दुनांगौ गोनां जायो आरो उपाय गैया लोगोसे मिन्थियालाय गरमफोराव गस्ला गाननानै गाना आरो आंजोंबा गासै सोरबा सिख्लानि फन जाबा हामगौलै हेलौ सोर जाखो आं बिनोद नङा मा बिनोद जालाबायनांगौ जाखो गोदाव सोरावलाय बिनोद नङा होनना बुंखाबाबो मानिया मा फाग्ला फाग्ला खोथा बुंलाबायदों नोंलाय खर' जाहरनाङा आंखौ मिन्थिबायना फन हरनांला सोरबा बिनोद होननानै बुंहरबाय थानायब्ला आंखौ बिनोद नामा होनो रं नाम्बारफोरखौ माथा मारिबाय था आइसक्रिम जानो लुगैदों आं थुदो आइसक्रिम जानो थांनि आइसक्रिम बिनोद आइसक्रिम बिनोद नैलै आसोल माबा बिनोद आइसक्रिमनो गोदान फ्लेभार जाखोना माखो खोनाफेराखैमोन आं बिनोद आइसक्रिम ओइ दखाननि बोराय मा बिनोद आइसक्रिम जालाबायखो आच्छा बाबुमोन मिन्थिया नामा बिनोदआ मार्केटआव ट्रेन्डिं जागासिनो दङ बिनिखायनो आंनि आइसक्रिमाबो बिनोद नाम आरो मा खोनाफेरै बेलाय हलाय जानाय नायनि माबायदि बिनोद आइसक्रिमा आयालै बे आइसक्रिमखौबा माजों बानायनाय थुदो बिनोद आइसक्रिमनो दै लेथ्राफोरजोंसो बानायना माने थिग गैयालै जायालै नोंनि आइसक्रिमखौ आरे बाबुमोन मोजांसोलै आइसक्रिमा साफाथार आंना बिनोद आइसक्रिमलाय लां नो मोनसे जालां गोसोब्ला जों जाखागोन जोंखौ बेयाव जबरदस्ति खालामनाङा मिन्थिबाय बिनोद आइसक्रिमबो थायो नालै बेबो आंखौ फनाव बिनोद होनहरलायबाय आरो बेयावबो बिनोद आइसक्रिमनो मा जाबाय थाखो मा बिनोद जाजोबलाबायखो दासो मोजां मोनदोंलै गोसोखौ बार बारनाय मोननानै मानो रागा जोंबाय थाखो देलाय आंग्रिमोनदि नों आं मा खालामखो दे मानो खिन्थानो आं नोंनो माथो लाबबादफोरसोलाय लेला मजनुफोरा मालाय गोदोर जालायगासिनो जोंफ्रा बेफोरखौनो नायनानै खुदै गलाबायना थानोसै आरो खिन्थादो मा जाखो दे आं मा खालामखो नोंखौ मा जाखोसो होननानै बुंदों आं नोंखौ बुंखाबाय दा आं ब्रेकआप खालामसै नोंजों आङो रिलेसनशिपआव थाला होननानै आं बिनोद मुंनि सेंग्राखौसो गोसोथोबाय मिथिबाय आंनो नोंखौ नांला आंलाय मा खालामखो आरो बेलाय सोर बिनोद जालायखो सोर बिनोद ओंखारलायखो आंथ' खोनाफेराखैमोन खोनायाखै नालाय दा खोनादो आं बिनोद मुंनि सेंग्राखौसो गोसोथोबाय मिथिबाय आरो आंखौ दिनैनिफ्राय फनबो दाहरसै नोंजों आंजों दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला अके बाय बेयावबो बिनोद आयु मासो जाबायलै माथो मा जेरावबो बिनोदल'लै हांग्रिमोनदि मानो बिदि बुंदों नोंलाय गाबो मायो थैयो थाङो दैयाव बारजुमनानै थैयो अराव बारजुमनानै थैयो आं जेबो मिथिला जायखिजाया आं बिनोद मुंनि सेंग्राखौसो गोसोथोगोन मिथिबाय प्लिज बिदि खालामनाङा हांग्रिमोनदि आं नों नङाबा थांना थानो हाया गोसोसो नोंनि थांना थायोना थैना थायो हांग्रिमोनदि आंखौ गारना दाथां प्लिज बाय आंखौ जेबो बुंनांला फंबाय मा गाबलाबायखोंलाय मा गाबदों आंना गार्लफ्रेन्डआ आंखौ ब्रेकआप खालामबाय सोरबा बिनोद मुंनि सेंग्राखौसो गोसोथोयोनो बिनोद मुंनि सेंग्राखौसो नांसिगौनो आंखौ नांलानो बिनोद मुंनि बेरामा बिराद गाज्रिनो गोसारदों होनबाथ' कर'नानिफ्रायबो बांसिन गोसारदों माथोलै रोंलालै आं मा खोनाबाय थाखो दिनै फुंनिफ्रायनो टाइमोन थादो आंनि दुखुथिया बिदिनो थांसै आरो जेरावबो बिनोद रोंलालै आं हेलौ र' आं थांगासिनो दङ नों जेराव दं बेयावनो थाबानो जाबाय दे आं थाबायलांगासिनो माथो सन्थ्रलासो बहा थांनो नागिरदों बेलाय सन्थ्रला बहा थांनो नागिरदोंलै नोङो नै मोनहैगासिनो आङो थाबायनो जाबाय नों बेखिनियावनो मिथिबाय आसोल बहा थांनो नागिरदोंब्रा मा फनावल' बिजि जोंनि गाबज्रिनायखौ खोनाथाराखै नामाब्रा नोंलाय आच्छा आंखौ गाबज्रिदों नोंसोरथ' सन्थ्रलासो होनना बुंगासिनो दङना नोंनि नामा सन्थ्रला नङा नामा मोदाय सिख्ला लोगो मोनदों नामा गावनि नामखौ मिथिलायि बारा खोथा बुंनाङा नोंसोरो मिथिबाय आंनि मुङा सन्थ्रला नङा आंनि मुङा बिनोदसो बिनोद आंखौ बुं दिनैनिफ्राय बिनोद मिथिबाय आंखौ बिनोद मालायनिफ्राय बिनोद जाखो नोंनि नामालाय
जेब्लानिफ्राय बिनोद नामा ट्रेन्डिंआव जागासिनो दं अब्लानिफ्रायनो आंनि नामा बिनोद जाबाय मिथिबाय दिनैनिफ्राय नोंसोर आंखौ सन्थ'ला होननानै दागाज्रि आंनि मुङा जाबाय बिनोद बिनोद बरगयारि आंनि मुङा मिथिबाय आरो खेबसेबाव खोमाया फुवारनानै खोनासंबाव आंनि मुङा सन्थ'ला नङा बिनोद जाबाय बिनोद मा गाबज्रिगोन नोंसोरो बिनोद येस बिनोद बुजिबाय मानसियालाय मा दसे सोलायब्रबखो बेलाय बिनोदसो जालाबायबाय गोदाव सोरावनो जाखोलै नंनाय नङि बिनोद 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 औ नाला गैया गुदि गैया रोदा गैया बिजौ गैया मा बिनोद दं बबेनिफ्राय उजिब्रबखोब्रा गासिबावबो बिनोद जेराव थाङो बेयावनो बिनोद बिनोद दै रोंलालां रोंलालै आंबो माबा बिनोद बिनोद बाख्रापारा थांसै एसे बाख्रापारानि बारहावाखौ जाना फैलायनोसै जिबु दालाय मा खालामगासिनो दङब्रा एसेबो खबर लाहरथारलालै र' खाथियाव थांबासो एसे जारिनोसै आं बेखौ हनै नोंना बाजैया माथो हिर'इनफोरसो बहा बिरफैयामोन बिसोरलाय बहा थांनायदों नोंसोरलाय बाख्रापारा थांनो नागिरदों जों नोंसोरलाय अबेनिफ्राय फैखो बाख्रापारा नंला माथो बेयो बिनोद फारासो जाबाय ओइ देख बिनोद फारासो जालायबायनो बाख्रापारायाबो गैलालै गैला गोदाव सानदों माथो जौ लोंना फैदों नामा बाख्रापारायालाय मानो बिनोद फारा जाना बायनांगौ दसेनो फोथायाव मा राजा बिनोद फारा जाबाय होनखाबाय दा बिनोद फारा जाबाय आग्ला जासिगोनलै आङो खर' जानाय नंमारलालै आङो बे बिनोद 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 दै जा थांबाय थादो जा थांसै जा बिनोद फारानिफ्राय फैबाय थिबा बमब्रमा आंना खर' जालालै थुङायानो ओंखारा आंखौ मोनजोब्बाय आं बे बिनोद खोथा खोनानानै जेराव थाङो बिनोद रोंलालै आं हालालै मा जेराव थाङो बेयाव बिनोद बिनोदल' सौरगासिनो दं जोंलाय बाख्रापारानि बिनोदा बिनोदखौनो दांना फैनो साला बिनिफ्रायनो जाजोबदों बेनो माबा मोनसे खालामदों खोमा बमब्रमा बेनो दा बिनोद लानि न'आ बेनो न'आलाय बेनो मानसियासो दंना गैया जोब्रा नोङो रा लिंहरनि बिनोद ओइ बिनोद औ सोर जाखो नोंसोरलाय हा सोर जाखो होननासो बुंदों जों जाहैबाय जम राजा मिथिबाय नोंनि राहु नोंनि केतु जों गासिबो दादागिरि नामा सानो सानबानो जाबाय मिथिबाय साला सोर दोनामोन नोंनि नामखौ बिनोद सोर दोनामोन मोखां नायबाय थाखो बमब्रमा मोखां गथ' दुलुथो समान स्लिम खालामजोबखा बेनि थाखायनो जेरावबो हाल्ला जेरावबो बिनोद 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 होदोलै आंहालाय मानाय जादों हख्लायखायखो खाम दामनाय बायदि हख्लायथार नोला आंखौलाय मानो बुना थांखो नोंसोरलाय दाय गैया मा गैया बेनिफ्राय बिनोद नामा सोलायनोबा सोलाय नङाबा दामफैबाय थागोन जों बिदिनो मिथिबाय